Sana. Sana. Ai đấy, không có rung đâu đây này. Tuniska bibi moनाव आलासियानो मोनफैलायबायलै भिडिअ बानायबोआसै जोङो Tuniska खानाय खाथ'बोलायथारदों मालाय ओइ Tuniska खानाय लावबाय खानायखौ हास'ला ओमफ्राय गोलाव लानोसै सोरनाव फैदों हा गाज्रि नुयो खानाय सिनबाथाय गावहाथ' नायदो देलनायफ्रा लाजाखाया आयौ रे मा Tuniska बिमायाव मा लोमजादों नामा नायनो फैदों जों हामफे बिबै दासो मोनफैदों जास्ट समानो गैयाना समा माबायाव फुङाव माबा साम' लाबोदोंमोन नालाय हरिसिंगानिफ्राय ओमफ्रायो जानो लुगैनानै जोगोनारजों जानानै संनानै जानो फैबाय जों दा हाजो गुदियाव थांनो नागिरदों हामफे बिबै आबैमोनाव आबैया लोमजाबाय थादों बेखौनो नायनो होनना फैदों जों एखे हाजो गुदियावसो खावब्ला सेन्टारनि साहा हाजोआवसो न'आ बेहायनो थांसै जों दा लेट जाबाय एसे फैनाया नै फैनानै जों दा हाजो गुदि मोनफैबाय बै हाजो खाथियावनो न'आ हाजोजों नांजाबनाय अयथासार गरम ओंखायनो दसे लाखिफैबाय जोङो बोथोरा बिराद गरम अभी मजा आएगा ना भिड़ो Tuniska नायलाय हुइ हुइ मोखां गोजा जाजोब्बाय थैबो थांनोसै Hello hẳn đấy. Tin nó nói thấy câu hỏi thế. Hello. Lệ. Tuniska. Kenapa? Kenapa? Tuniska. Hai, Tuniska. Kenapa? Hello. Hello. फैदों लाय बबेहाय फैदों सोरनाव फैदों होन नै आबैमोननाव फैदों लाय ओरै आबैमोननाव फैदों दे आबैमोननाव हाजो गुदियाव आलासि जाफैदों नै हाजोआनो नांजाबखानाय दावराव खारै Tuniska बिमाजों बिमाया मबाइलाव माबा बिमाया न'आव थाबोदों आरो खोनादों एकदम हाजोजों नांजाबनाय आरो न'आ नैबेनो थुरिनि न' बानायनानै थादों थान्दा जायो थुरिनि न' बोरमाफ्रा मेरला दंथारो इसरा ओमफ्राय बिमानि बिमा आबै Tuniska बा दैयाव दुगैफैलायदों नोङो गगा मोनगोनलै गुसुथारदां दैया हाजोनि दै बोहैनाय थां गुसुमारथ' दुगैनो मोजां जाथारलै Tuniska नै Tuniska नै आव आगै आव नै मोजांथार नै एन्जरा एन्जर मामु आलांसै एन्जरखौ मा गुलु लायालै लांसै दै बेखौ दै बा नै गसंलायथारदों जालायलायाखै गोथाव नङानदां नों खानाया बिलाइ जादोंब्रा इनि मालाय लासै गिदिंबाय इसोरो नै खेब्रा इखौ आंखौ खेबनांगौ
हालाय लायाखै बिखो जालौ औ नोंखौ नांला दे एन्जरखौसो लाबाय मामाया कनिष्का आव होनलाय देलाय आव होनदो होनदो दे गोजाननिफ्राय मा बेलाय आव सुदा लांगोन नों लांगोन कनिष्का इखो एन्जरखो लांगोन आगै होनलाय लांसै ने न'आव लांगोन ने आव लांसै आं गुफुरथार एन्जराबो एन्जर इंगिनिसै दे दे थांब दे र' खालामा दे नै आयं बुरिनाव नै मा दं नै दांसोगारो आगै औ ने एन्जर खानायखौनो खाथुबजाया नालाय मा लुलुलै हमलाय मा होनदों दे थेबलाय आंनो हट फै ओरैजा खानो फै नाम बानायगोन फै Sudah. Ini bulua. Dekat sudah. Ikut biju keluar. Ikut. Dah. Hello on. Hello on, brother. Mana? Boleh Dadja. Mama, Dadja. Dui leng naman le, apa? Ayungजों handshake होनलाय मामा आयंजों handshake होनदे थांलाय handshake होनलाय आयंजों थां ओइनो आयंजों handshake होनदे थां र' थां दे आयंजों handshake होनदे होनदे आयंखौ खावलायाव बैथिंबो मासथिंबो थांद' मासथिंबो रोंखाबायना आयंखौ थांद' आंखौलाय होनदो दे होनदो कनिष्का होनदो आंखौलाय होनदो दे होना आयदा खोमाव जलायाव बोरायलाय होनदो नै जोंहा ना सारना लायखांबाय होनदो दायो सायलायबायना आबैजों आइजों एसे सायनांबाय नायाबो नै नाखौनो मोनाखै बे मासेल' गिदिरानो थांलाय फैलायनो मालाय मानसिफ्रा जि
गिदिर गिदिर मोनलांदों बुरजानो जोंना गैया थाब थांगानांगौमोन आरो जोंहाबो बै हाजो गुगानायसिम थांदों जों हाजो गुगानायसिम नालायनो ओमफ्राय बिथिंजाय नालाय बिहाव बिखुनजोनाव फैनानै दुगानो बन सिनगासिनो आंनि बोलोखौ नाय रानथें थेंनो बिराद दुगाखानाय नाय धनिस्काया बाजानानै बोरमा लायगासिनो आयु हाबाब फुथुला लालायलायदों नै बोलो गोराथारबा फुथुला लालायलायबावोनो बोरमा खाग्रा हिनजावआ गिदिर जाबाय बाबा आबैजों मालायसो मेले खादों होनलाय नै बोरमाया मेले खादों नोङो मेले होनदों बोरमाया गोसोम गोसोम गोजाखा गिदिर गिदिर गोजौ गोजौखा दांलां जालायनाय जाबाय नै सिङाव दंजोबो नै बोरमाया मेगना बेरजोब्बाय मेगना जोंजोब्बाय नै मोनाबाय नालाय आमाइ लाहानाव दंफैयो आरो जों हाजो गुदियाव बे हाजोआव थांखांबाय दैयाव गुसु गासोमहैनानै नै माबाया जोंना बुरिथारबाय माराम बिखुनजोनि बिमा बिब' फंबाय इस मोजांसो मोनथारबाय बे बा बोरमा लायनो मोनदोंबा होनद' मेलेखौ खर'बो थिखङो दा बेना मोसालायोसो धनिस्का बाय बाय धनिस्का आयु मिनिलायबावो